गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिजनी महकुमानि बेंगिरि अभिजितजोनखौ चिरां जिल्ला एबसु आरो बिजनी दखरा एबसुनिफ्राय बरायनायजों लोगोसे बिजनी महकुमानि सिङाव थानाय आइडि मासिंनि मागो फोरबो खुंनायनि गनायथि बिलाइखौ केन्सेल खालामनांगौ आरो बिजनी महकुमानि सिङाव सरकारि मावख'नि साइनबर्डफ्राव भारतनि 90 फारिलाइ हाबनाय आरो आसामनि लोगो मावख'नि राव बर' रावखौ लिरफानांगौनि थाखाय खावलायनानै गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, लोगो नेहाथारि जौवेन बसुमतारी, नेहाथारि ससियेल इस्लारि, बाथ्रा दान्थे नेहाथारि राजा बर', रांगिरि सन्तोष बसुमतारी, बिजनी दखरा एबसुनिफ्राय आफादगिरि सुलाल दैमारि, गाहाय नेहाथारि मिजिं दैमारि, लोगो गाहाय नेहाथारि सोरांसार दैमारि, रांगिरि पुनम बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि मिजिं बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। आसामनि काजिरङा माहारियारि हाग्रामानि बागरि आरो आगरतिला रेन्जआव 4 फेब्रुवारियाव साधारन सुबुंफोरनि थाखाय जिब साफारिया बन्द थागोन होननानै फोसावदों इस्टार्न आसाम वाइल्ड डिभिजननि डिएफअ रमेश कुमार गगৈ बिथाङा। 4 फेब्रुवारियाव काजिरङा माहारियारि हाग्रामायाव G20नि थान्दै आलासिफोरा दावबायनायखौ नोजोर लाखिनानै आसामाव हाग्रा बिफाना बे थांखिखौ लादों होननानै फोरमायदों। बर'नि उथुमाय आरो बडलेण्डनि खुंथायसालि क'क्राझारावनो बर' रावखौ नेवसिदों। आसाम सोरखारा क'क्राझारनि गोबां सरकारि मावख'फोराव असमिया आरो इंराजि रावल' बाहायना बर' रावखौ नेवसिगारदों। बेफोरखौ नुनाबो बिटिआर सरकारा जेबो राहा लानो हायाखै। बबा जाना थानांदों हारनि गिदिर गिदिर लेक्सार होना बिखायाव बुना बडलेण्ड सोमावसारना बिटिआर गोरोबथा खालामना गादि दखल खालामनाय प्रमद बर' आरो इउपिपिएल सरकारा रागा जोंखांदों माहारि आफाद एबसुआ। क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल हाबग्रा लामानि बेनारखौ बर' देबनागरि लिरनाय गैयिनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सा दखरा एबसुआ बोख्लायनाय जायो। लोगोसे बर' रावनि लिरनाय गैयाब्ला बेनारखौ सिथाबनो मोना होनना गोख्रों रावजों बुंबोयो होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सानै गथ' गोनांखा लिलि बसुमतारी मुंनि आइजोआ गोमानानै दङ। बर' हारियाव दोनखारलांनाय आरो खारखोमा लांनाय जाथाया बर'फोरनि गेजेराव मोनसे एंगारहायै हारिमु जाबाय नामा? गोबांनि गोसोआव सोंलु सिखांदों। थिग बेबायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बारजाबेल गामिनि थागिबि सुरजित बसुमतारीनि आंगो अनजालि बिसि लिलि बसुमतारी थांनाय बुधबार फुंबिलिनि 8 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांनानै गावनि न' फारसे फैफिनाखै। लिलि बसुमतारीनि आंगो फिसाया गावनि हिन्जावखौ सोरबाफोर बबेबा जायगायाव नुसनबायोब्ला 7717697587 जानबुं नङाव फन खालामनानै फोरमायहरनो थाखाय गासैनिसिमबो आर'ज खालामदों। क'क्राझार जिल्ला पाटगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय फावरान्दार गामिनि सुनिल बसुमतारीया गोनां डकुमेन्टफोरजों लोगोसे आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, भटार आइडि, पान कार्ड, आरसि भेहिकेल आरो नोगोद रां थानाय वालेटआ थांनाय 14 जानुवारि खालि थामहिनबा थांनाय सुनिबारखालि चिरांनि फुर्टिनेलाव थांनानै न' फारसे गिदिंबोफिननायाव मोनाबिलिनि 12 रिंगासो समाव गामि खाथिनि आलांगाय हाथाइनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो गोमादों। बेनिखायनो सोरबाफोर मोनदोंब्ला 9957811708 मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। सोरखारनि हेंथायै गोख्रों खुद्रिस जादों। आसाम सोरखारनि बिथोन बायदियै क'क्राझार आरएमडि सिभिल हस्पिटालनि अपारेशन थियेटारखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव बोस्लायनो नागिरनायाव गुबुन गुबुन आफादफ्रा गोख्रों नोजोर होदों। बेखौ लानानै अल आसाम ट्राइबेल संघ, क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनियननि आफादगिरि अनिल चन्द्र औवारी आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ लीगनि आफादगिरि नारापति ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों हेंथा होदों। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां आरो गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। लोमजाना थानाय क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिखौ मेरि एबसुनि मोनसे हान्जाया खौरां लाहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि निजोम बसुमतारी दैदेननायाव मिरुनि मोनसे हान्जा फारियै नेहाथारि बिद्या बर', सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, बिरखां नार्जारि आरो थुनलाइयारि नेहाथारि सुमित नार्जारि बिथांमोना क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि बिथांखौ खौरां लाहैयो। बिथांनि देहाया सिगांनिफ्राय जोबोद मोजां फैबाय। मेरि एबसुआ आसा खालामदों बिथाङा थाबैनो गोख्रों देहाजों बर' हारिनि खामानि मावफिननो हाथों।